गोदै मेथाइ खननो हाला, थेवबो आङो खननोसै। आं बेखौ खननानै दा उनावहाय मेलनि जोबनायहालागैयाव आङो आं खनग्रा बायदि मेथाइखौ खनहैगोन। आं दा एसे जुदा मेथाइ खनग्रोनोसै। ओमफ्राय आंनि उनावनो जोंहा गिदिर गिदिर महरगिरिफोर, देंखोगिरिफोर, आब' सुलिखा बसुमतारी दं, गोमोथाव बसुमतारी दं, सोरबा सोरबा बिदि गिदिर गिदिर देंखोगिरिफोरखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। आंखौ जास्ट ओरैनो माबा ओंखाम जानायनि सिगां आलासि जाब्ला साहा लोंग्रो लाहोआ होमबा, बिदिल' लादो आंखौ आरोखि। आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय बिथांनि देंखो रोजाबनायखौ। सरि,